Ayah, terima kasih berbaik-sebai. आं जेबो खामानिखौ मोजाङै रोङा। मा जागोन आंजों? जेखौबो मोजां मावनोनो रोङा आङो। बिदिबा मा मावनानै जाबावगोन आङो? है जाबाय जाम्बि, बेखौनो बेबायदि गाबो नामा जाम्बि जाम्बिनो। खोनाबायना? जेबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हाया आङो। माबा नङा माबाथ' बेले बेजे जाखायो आंजों। बेबायदिबा मा मावनानै जागोन आङो? आरे जाम्बि, बे खामानियावसो फेलें जादों आरो गोबां खामानिथ' दङना। नों माबा संनो खावनो रोंगौ? जेरै माबाफोर मेथाइ, जेरै लाद्दु। लादु? औ, बेखौ आं रोंगौ। खोनाबाय? औ, आं बेखौ बानायनो रोंगोन, जोबोर मोजाङैनो रोंगोन आङो। आङो साननैसो मेहेलाव बिलोगो दासिफोरजों बे लारुखौ बानायनो सोलोंदोंमोन आरो जानोबो जोबोर गोथाव जाखादोंमोन। औ, जागोन दे, आं बे लारुखौनो बानायनो जागायजेननोसै। औ माथो हा बेबायदिसो जानांगौ दा बाथ्राफोरालाय। आरे आरे, ओइ ओइ, मा खालामनाय जादों बियो? मा खालामना गालांखो नोङो? हो, मा खालामना गालांखो? एसे नायनानै थांबानो जायो। आंनि गासै लादुखौनो हायाव खोख्लैजोबनानै होबाय बियो। हाय, आंनि लादुआ गासैबो हायाव गोग्लैनानै नस्थ' जाजोब्बाय। दाथ' बेखौ फाननोबो हाला आङो। न'नि फारसे गिदिंलांनायानो मोजां जासिगोन। बुंखाबायना आङो, जेबो मोनसे खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हाखाया आङो। आरे अनजालि, नोङो एथ'ग्राब थाब सफैबाय, हा लादुखौ लामायावनो फानजोबनो हाबोजोब्बाय नामा? बाब्बारे, गासिबो नांजोबथारबाय नामासै लादुआलाय? गैया, लारुआ लामायावनो गासैबो गोग्लैजोब्बाय। हो, गोग्लैजोब्बाय? हा बोरैथो बेफोरबायदि गोग्लैलायनो मोनखो? औ, बेनोथ'। आंथ' जोबोर जोथोनैसो खर'आव रुजुननानै लांबाय थादोंमोन लारुखौ। बेवहायनो सोरबा दुथाङा गरायजों दाब्रायना फैनानै आंनि लारुखौ गासैखौबो हायाव खोख्लैजोबनानै गालांजोब्बाय बियो। नोंनोथ' नुखादोंना आङो एथ'ग्राब खस्थ' खालामनानै बे खादासे लारुखौ बानायदोंमोन, गासिबो दैयावसो थांजोब्बाय। दे जाबाय, बारा जिंगा दासि, जेबो नङा, बेफोरो जाखायो। हा दिनै फानहैनो हायासै, गाबोनथ' हालायगोन ना। दे जेबो नङा, गाबोन आरो फिन खेबसे बानायनानै फानहैबानो जाबाय। औ, बेबायदिनो खालामगोन आङो, गाबोन बानायनानै फानहैबावगोन। आरोबावथ' जेबो राहाबोथ' गैखायाना। औ दे, थांदो थां, गाबोनफोर जालायसिगोन बे। दे आथिं आखाइ सुनानै ओंखामफोरा एसे जाहैदो, फुंनिफ्रायनो जेबो जायाखै नोङो लारु फाननायनि हाखु दाखुआवनो। आं एसे बिबायनानै मागिनानै माइरं खेन्दासे मोनबोदों, बेखौनो संनानै दोनदों आङो, जेबो गैया, बेखौनो एसे जानानै लाहैदो थां। र', जोबोर उखैनायबो मोनमारबाय। आरे आरो दिनैबो खोख्लैबावबाय। ओइ, सोर नोंलाय? मा मोनदों नोङो सानफ्रामबो आंनि लादुखौ सानफ्रामबो बेफोरबायदि जोख्लायनानै गालांबाय थानो? आयु, दिनैबो खोख्लैनासो गालांबावबाय बियो। आयै, आंनि लादुआ गासिबो हायाव आद्रि आद्रिनो लेथेर फिथेर खालामनानै गालांजोब्बाय बियो। मानो बेबायदि दे? आंजोंल' मानो बेफोरबायदि जानो मोनो? खाफालानो गाज्रि आंना। मा जाखो अनजालि? दिनैबो लादुखौ फाननो हायाखिसै नामा? हो अनजालि, हा मानोथो सिरि? हा लामायावसो मैयानि बायदि गोग्लैजोबबोलायबाय नामा? हो? जेबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हाया आङो, जेबो खामानिखौ मावफुंनो हाया। मिथिया मा मोनबाय थादोंथाय बियो। बे मैयानि दुथाङा दिनैबो आंखौ गरायजों सौख्लायनानै गालांदों। जेबो खामानियानो जाया आंजों, जेखौबो मावनो हानाय नङा आङो। बुजिबाय आङो, बेफोर खामानिया जानाय नङा नोंजों। र' आं खाथिनि गामि चन्दनपुराव राजकुमार दैमालुनि बेथिंजाय आङो र' नोंनि थाखाय दासिनि खामानि नागिरहैनि। अजोंहाय नोंहा जानाय लोंनायनिबो जेबो जिंगासिनांगौबो जानाय नङा। हो, दासि? औ जागोन दे, बेनो थिग जागोन। आं न'खरनि खामानिफोरखौ रोंफ्रामजोबखागौआनो, बेखौ आं जोबोर मोजाङैनो मावनो हागोन। औ, बेवहाय आङो आंनि मोखांखौ रावनोबो खिन्थाया, मोखाङाव जि खोबथेनानै गासै खामानिखौनो मावगोन आङो। हो? आरे आरे, सोर नोङो? हुगार हुगार आंनि आखाइखौ। खोनाबाय, आं नोंखौ जोबोर फसायो। नोंनि फिसायाथ' सासे बिबायारिसो, बिबायनानैसो जायो बियो। नों बेवहाय आंजों खुसियाव था, आं नोंखौ रानि बायदि आलो आलो जाहोगोन। सि सि सि, मा बुंदों बेफोरखौ नोंलाय? औ नंगौ, आंनि फिसाया सासे बिबायारि, नाथाय बिबायारिबाबो आं बेखौ जोबोर मोजां मोनो, आरो बेबो आंखौ जोबोर मोजां मोनो, जोबोर अनो बियो। आरे नोंनि फिसायाथ' सासे बिबायारिसो, बेनावलाय मा दङ नोंखौ गोजोनै लाखिनो हानो? जाम्बि जाम्बिनो। नाङा नाङा आंनो, नाङा आंनो जेखौबो। आंनि फिसायनि अननायानो थोजासे आंनि थाखाय। बेखौ गारनानै आङो से मिनिटबो थांनानै थानो हाया। दायो थांदो नोङो, आंखौ आंनि खामानिखौ मावनो होदो। नंगौ नामा? अनजालि, नोंनि आनजादा जोब्बाय, नोङो दायो जिखौ बोखारनो हासिगोन मोखांनिफ्राय। नायलायनाय, आं नोंनि बिबायारि फिसायानोथ'। आरे नों? औ आं। र' आरो से मिनिटबाव। नोंथ'? औ आं चन्दनपुरनि राजकुमार दैमालु। आंनो दा दैमालुआलाय, जायखौ नों बिबायारि बायदि नुदों होननानै बासिदोंमोन, आंनो बै बिबायारि दैमालुआ। थि, बेफोरलाय मा बाथ्रा जाखो? आं नोंखौ। औ अनजालि, आंनो नोंसिनि मेहेलाव सासे बिबायारि जाफ्लानानै थांदोंमोन आरो नोंखौ जुलि लानानै फैदोंमोन। हो? नाथाय आफायाथ'। गिनाङा गिनाङा राजकुमारि अनजालि, बियो जों सानैनिनो सोलोमोन। बियो नोंखौ नोंनि दुगि आरो अहंखारखौ सोलायहोनो थाखायनो बेबायदि फाव फान्दायदोंमोन। औ, थारैनो जोबोर गोरोन्थिमोन आङो। औ, जोबोर गोरोन्थिमोन आंनि साननाया। आं आंनि महर मुस्रिखौनो लानानै जोबोर गोग्गायो, जोबोर दुगि जायोमोन आङो। नाथाय आङो दायो जोबोर मोजाङैनो बुजिबाय। महर मुस्रिखौथ' जोङो जोनोमनि लोगोसेसो मोनो, नाथाय मोजां गुन गियानखौ जोङो मावनायनि गेजेरजोंसो मोननो हायो। औ, दायो आङो जोबोर मोजाङैनो बुजिबाय। समायना महर मुस्रिखौ लानानै माब्लाबाबो गोग्गानो नाङा, मानोना समायना महर मुस्रिनिख्रुइबो बांसिन समायना जानो हायो बिनि मोजां गुन गियाना। दायो आङो जोबोर मोजाङैनो बुजिबाय। आं माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थिखौ मावला। आंखौ निमाहा होदो। आरो नोंहा मोनसे बुजिबावनांगौ दंबावो। हो? माखौ? आरो माखौ? आंनि अन्नाय मोजां मोननाया बेसेबां गोथौ बेखौ। हो? थौदो अनजालि रानिया, सानैजों अलखदाव नुजाहैदिनि।